Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो सिनेल फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना हाजासे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावला हरनाय थाग्रोबाय दे लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां दा जोंहा मुख्यमन्त्रि उद्यमित्व अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि दा 10,000 रांखौहाय मोननायनि माखासे अफिसियेल जोंहा डेट फोसावना होबाय दे लोगोफोर आसामनि सिएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय दा माला मोनमारगोन नोंथांमोना बेखौनो गोनो गोथो जानानै दं गोबाव जाबाय लोगोफोर नोंथांमोना एप्रिल दाननि 1 तारिखआव मोननो हादोंमोन बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्टनिखौ सोदोंमोन दै लोगोफोर दा गोबां मास बारलांबाय मास मोनब्रै मोनबायानो जाबाय दासिमबो सोआखै दा बिनिनो जोंहा लेटेस्ट आपडेट्स फैदों दै लोगोफोर नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर दा माला मोनगोन होनोब्ला आङो बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर बेवहाय नोंथांमोनाहाय एनालिटिक्सआव फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज आरो एलएसि वाइज नोंथांमोना नायनो हागोन जायफोराहाय फाइनाल एप्रुभ जाबाय बे जायफोरना फाइनाल एप्रुभ जाबाय बिथांमोनासो मोनगोन दै लोगोफोर फैसाखौहाय नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइजबो नायनो हागोन नै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ नाय लोगोफोर नै क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाहाय 1,26,666 जन एप्लाइ खालामनायाव 1,06,61 जनल' एप्रुभ जादों बिथांमोनाल' मोनगोन दै लोगोफोर गोबां बुरजा बेवहाय रेजेक्ट जादों बिनिफ्राय नोंथांमोना दस्रा डिस्ट्रिक्टनिखौ नायबानो जाबाय लोगोफोर दानिया लोगोफोर नै नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ नाय बेवहाय 87,386 जन एप्लाइ खालामदोंमोन बिनिफ्राय नै दासिमबो एप्रुभ जायाखै दै लोगोफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनिया सासेबो गैया बेवहाय फाइनाल लिस्ट फैयाखै बिथांमोननिया दाबो जाथ'वाखै लोगोफोर बिथांमोननि खामानिखौ जानो हागौ नायगासिनो दङ मावगासिनो दं बिथांमोना आरोबाव नोंथांमोना नैबे मोनसेखौ नायबाव चिरां डिस्ट्रिक्टनिखौ 63,606 जन बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन टटेल सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मेम्बार्सफोराहाय बेवहाय 51,470 एप्रुभ मोननो हाबाय बिथांमोना रांखौहाय मोनसिगोन दै लोगोफोर बिनिफ्राय नै नोंथांमोना नैबे मोनसेखौ नाय 32 नाम्बारावहाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिखौ नाय 63,913 जन एप्लाइ खालामदों सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार्सफोरा बिनिफ्राय 56,631 जनल' बेवहाय एप्रुभ जादों दै लोगोफोर बिथांमोनल' मोनगोन दा बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ नायदोलाय नै उदालगुरि डिस्ट्रिक्टनियाहाय 1,22,514 जन एप्लाइ खालामदों बिनिफ्राय नै बेसेबां जना एप्रुभ जादों लोगोफोर नै 6,910 जनाल' एप्रुभ जादों दै लोगोफोर 1 लाख जनावहाय गोबां बुरजायानो थालांबाय दै लोगोफोर रेजेक्ट जाजोब्बाय माखासेहाय दा नोंथांमोना एलएसि वाइजबो नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ डिस्ट्रिक्ट वाइज एलएसि वाइज नोंथांमोना नायनो हागोन बे एलएसि वाइज नायोब्लाबो नै लोगोफोर बेवहाय नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय बेबायदिखौहाय एलएसि वाइज नायबाबो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज नायबाबो नुनो मोनगोन लोगोफोर बेसेबां हाबगोन बेसेबां जन बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार्सफोराहाय दङ बेवहाय एप्रुभ जाखो बेखौहाय नोंथांमोना लिस्टखौहाय नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर दा फाइनालि लोगोफोर नोंथांमोननि बे 10,000 राङाहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां फैदों दै लोगोफोर दा सिएम बिथाङा जोंहा एनाउन्समेन्ट खालामनानै होखाबाय लोगोफोर मिडियानि गेजेरजोंहाय दा नोंथांमोनाहाय फैबाय थानाय 21 आगस्टआवनो मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर 20टा 30टा बिथांमोना समस्ति वाइज बिथांमोना लिस्ट खालामनानै नोंथांमोननो बे रांखौहाय सोनानै होनाय जागोन दै लोगोफोर नोंथांमोना जायफोराहाय लनफोराहाय क्लियार नङा लनखौ थाबैनो क्लियार खालामना ला आरो आदार बेंक एकाउन्ट लिंक गैयाब्ला बेखौबो चेक खालामनानै नाय खेबसेबाव बिनिफ्राय जोंहा सिएम बिथाङा मा बाथ्रा बुंलांदों मिडियानि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेखौहाय मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर अब्लानो गासैखौबो बुजिगोन नोंथांमोनाहाय बेखौ नोंथांमोना नायना लाग्रोबानो जाबाय আৰু 21 আগষ্টৰ পৰা প্ৰত্যেক মাহতে 20টা 30টাকৈ সমষ্টিত আমি মহিলাসকলৰ আত্মসহায়ক গোটৰ সদস্যসকলক 10,000 টকা বিলাবৰ বাবেও বা প্ৰদান কৰাৰ বাবেও আমাৰ যি আঁচনি সেই আঁচনি আমি 21 আগষ্টৰ পৰা বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাৰ কামত আমি আগবাঢ়িম दायो नोंथांमोना खोनाबाय सिएम बिथाङा मा बाथ्रा बुंलांदों दा बिथाङा बुंदों
नैबे आगष्ट मासनि 21 खालारनिफ्राय 30 नङाब्ला 20 20टा 20 नङाबा 30टा समस्ति वाइस बिथाङा लिस्ट खालामनानै सोना हरगोन होननानै बिथाङा बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आइजोफोरनो 10,000 रांखौहाय जायफोराहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम लिस्टआवहाय मेम्बार्सफोरा दङ बिथांमोनाबो मोनगोन दै लोगोफोर नोंथांमोनाहाय जायफोरा नोंथांमोननि अनलाइनआवहाय दा बे सारावहाय लोगोफोर आपडेट्स खालामनायाहाय बारा गोबाव जायाखै नै आपडेट्स खालामनाय टाइमखौ नोंथांमोना डेटखौ नायनो हागोन नै आगष्ट मासनि 7 तारिखआवसो लोगोफोर आपडेट खालामदों दा बेनिखायनो नोंथांमोननि लिस्टआहाय बेयावहाय फैनांगोन नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो थाखाय आरो नोंथांमोननि साराहाय अनलाइन लिस्टआवहाय नोंथांमोना थाजोबनांगोन दै लोगोफोर ग्रुप्स मेम्बार्सफोरा गासैनाबो 10 जनानो जा 12 जनानो जाया नोंथांमोनाहाय मोनसे ग्रुपआव बेबायदि थायो नालाय दा नोंथांमोननि बे साराहाय अनलाइनआवहाय डाटायाव लिस्टआवहाय शो जाजोबनांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन दा जायफोरा फाइनाल एप्रुभ फैबाय आं दहाय खिन्थाखाबाय नोंथांमोननो जोंहा बे फाइनाल एप्रुभ जानायफोरा नोंथांमोना मोनसिगोन बिथाङा लासैनो आगष्ट मासनिफ्राय बिथाङा सोलांगोन होनदों 30टा 20टा समस्ति वाइस बिथाङा लिस्ट खालामनानै सोना होगोन होननानै बिथाङा डिक्लेयार खालामखाबाय लोगोफोर फोसावखाबाय नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय बे मिडियानि गेजेरजोंहाय बिथां आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय बाथ्राखौहाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो मानो होनोब्ला रावबो गोनो गोथो डाउट थालाया जाहाथे बयबो क्लियार जायो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो लेटेस्ट इम्पोर्टेन्ट आपडेट्स फिउचारावबो मोनलांबाय थानो हायो थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल